खुलुमबाय नोंथांमोन गिबियावनो आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ खालामनो होननानै सानदों। जाय भिडिअखौ नोंथांमोना आंनि भिडिअनि थाम्बनेलखौ नुनानै बुजिखाबाय जे आं मा टपिकनि सायाव भिडिअखौ खालामनो नागिरदों। दा फैदो बिदिब्ला देरि खालामालासे भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। नोंथांमोन जों मिथिगौ जों साफ्रोमबो बर'फोरा बाथौ धोरोमारि आरो जों साफ्रोमबो मानसिया बाथौ सिबियो फुजियो। बेखौ गोदो गोदायनिफ्रायनो आजै आजौनिफ्रायनो जों मोनबोखादों जे बर'फोरा अरिजिनेलि बाथौ फुजाखौ एबा बाथौ धोरोमखौ सिबियो होननानै जों बयबो मिथिखागौ। नाथाय बाथौ धोरोमारिफोरा दि हिन्दु धोरोमारि बेखौ बुंनानै लायो, बेवहायसो आंहा मोनसे सन्देह दङ। नोंथांमोन जों बाथौ धोरोमारि साफ्रोमबो बर' सुबुंफोरा हिन्दु नङा। नंगौ बेयो थिग, जों हिन्दुस्तानाव दङ, जों इन्डियायाव दङ। इन्डियाया मोनसे हिन्दुस्तान कान्ट्रि, इन्डिया मोनसे हिन्दु धोरोमारिनि गुबै कान्ट्रि, बेखौ जों मिथिगौ। नाथाय इन्डियायाव थानाय बुंनाय लोगो लोगो जे हिन्दु धोरोमारि जोङो बेबायदि जों जानो हाया। जों मानोना जोङो हिन्दु धोरोमारि नङा, जोङो बाथौ धोरोमारि मानसिसो। थामहिनबा जों बर' साफ्रोमबो मानसिफोरा बाथौ धोरोमारिसो, बेखौ जों अराय सैथो, बेखौ जोङो गोसोआव लाखिनांगोन। दा जों हिन्दु धोरोमारि आरो बाथौ धोरोमारिनि गेजेराव जोंहा गोबां फाराग दङ। मानसिफ्रा बुजिया जानो हागौ, आं दा बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नागिरदों। बाथौ धोरोमारि आरो हिन्दु धोरोमारिनि गेजेराव जोंहा मा फाराग दङ। बाथौ धोरोमारि बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो मोनबा गोथौ सान्थौ, जेरैहाय हा दै बार अर अख्रां, बे मोनबा गोथौ सान्थौखौ बिसोरो सैथो होननानै फुजिबोदों। बिसोरो सिजौ दंफां गायनानै सिजौ दंफांखौ मोन 18 जरा खुन्थियाजों दुमखन्नानै बेखौ मोनबा जरा खामिजों बेखौ हेबनानै बेखौनो बिथांमोना बाथौ धोरोम एबा बाथौ इसोर एबा इसोर दं होननानै इसोरखौ बिथांमोना सिबिबोबाय थादों। थामहिनबा बर' माहारिफ्रा गोदो गोदायनिफ्रायनो आजै आजौ मोननि समनिफ्रायनो बे बाथौ धोरोमखौ सिबिबोबाय थादों। नाथाय बाथौ धोरोमारि मानसिफोरा हिन्दु नङा। मानो हिन्दु नङा? जोङो बाथौ धोरोमारिनि मानसिफोरा माब्लाबाबो जों मुर्ति फुजा होनो मोना। जेरै मुर्ति फुजा होननानै बुंब्लाथाय माखौ बुंनाय जायो? जेरै सरस्वतीनि मुर्ति, गणेशनि मुर्ति, दुर्गानि मुर्ति, बेबायदिनो माखासे मुर्ति जायखौ स्टेचु होनना बुंनाय जादों। बे स्टेचुफोरखौ जोङो बाथौ धोरोमारिनि जि मानसिफोर, बियो मा नङा, जोङो फुजिनो मोना। जों बाथौआरिफोरा मुर्ति फुजा सिबिनो मोना, फुजिनो मोना, बेखौ जों गोसोआव लाखि। नाथाय गुबुन फारसेथिं हिन्दु धोरोमारिनि जि सिबिनायनि जि कालचार, सिबिनायनि जि टारगेट, सिबिनायनि जि मेथड, बेयो एसे आलादा। जाय धोरोमारियाव बा जाय धोरोमारिनि मानसिफ्रा मुर्ति फुजियो, जाय धोरोमारिनि मानसिफ्रा स्टेचु फुजियो, बेबायदि फुजिग्रा मानसिफोरखौसो हिन्दु धोरोमारि बुंनाय जायो। जेरैहाय साउथ इन्डियायाव दङ जोङो, जेरै गणेश फुजियो, कालि फुजियो, बेबायदिनो दुर्गा, सरस्वती, बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि जायफोर मुर्तिखौ जायफोर धोरोमारि मानसिफोरा बेखौ फुजियो, दा बिथांमोन मानसिफोरखौ जोङो हिन्दु धोरोमारिनि होननानै बुंनाय जागोन। लोगोफोर, बेखिनियानोसै आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरनाय जि टपिक्स, जि सान्थौ, आंनि गोसोनि साननाय, बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामबाय। आरो खनसे बुंबावदों, जोङो बर'फोरा हिन्दु धोरोमारि नङा आरो जोङो हिन्दु धोरोमारिनि जि मानसिफोरा जेरैबायदि मुर्तिफोर फुजियो, मुर्ति फुजिनानै बिसोरो जिउ खाङो, बेबायदि जिउ खुंनाया जोंनि बर' समाजाव फैनो नाङा। आसलथे जोङो दा गोबां जायगायावनो, गोबां ओनसोलावनो जोङो मुर्ति फुजिग्राखौसो जों नुनो मोनबाय। साफ्रोमबो बर'फ्रानो, मोनफ्रोमबो बर' गामिफ्रावनो बेबायदिनो मुर्ति फुजा सिबिनाय, फुजा फोरबो होनायखौसो जों नुबोगासिनो दङ। जेरैहाय गुबुन गुबुन दाब दाब जायगाफोराव, बर' ओनसोलफ्रावनो मुर्ति फुजा होनाय, जेरैहाय शिब फुजा होनाय, दुर्गा फुजा होनाय, बेबायदिनो गणेश फुजा होनाय, जों गुबुन गुबुन जायगाफ्राव जों नुबोगासिनो दङ। आसलथे बेफोरबायदि फुजा होनाय, बेबायदि मुर्ति फुजिनाया जोंनि बर'फोरनि नङा, गुबै नंथारा। बेनिखायनो जोङो बेफोरबायदिखौ जोङो हायोबा लासै लासै गारनाया गाहामसो। मानोना बेबायदिनो फुजा होनायनि नामाव दाब दाब जायगायाव बेबायदिनो गोदान गोदान फुजा फसंदों, गोदान गोदान रोखोमनि फुजा फसंनायनि गेजेरजों बिसोरो
माखासे मानि कमिटिफोरा थाखा खामायनायनिसो टारगेट लानानै बेबायदि माखासे जायगाफोरखौ गाज्रि खालामनायखौ जों नुगासिनो दङ। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों जायफोर बिथांमोना आंनि दिनै जे भिडिअ बेखौ नायबाय, दा जोङो बुजिनानै लादो जों बर'फोरा बाथौ धोरोमारिनि मानसिफोरा जों हिन्दु नङा। टटेलि जोङो मुर्ति फुजा सिबिनाय, मुर्ति फुजा जोङो फालिनायफोरखौ जोङो टटेलि गारनांगौ हायोब्ला। दा जों जुदि इस्सा दंथारोबा बर'फोरा गेदेर जुदि फोरबो एबा फुजा खालामनो लुगैदोंबा बाथौ धोरोमखौनो गेदेर फोरबो हिसाबै फुजिनो हायो, फालिनो हायो। बेखौनो जों गेदेर फुजा, गेदेर फोरबो हिसाबै फुजिलायनो हायो। बेबायदियावनो जोङो हान्थिखौ मोननाय जागोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय। नोंथांमोन, आंनि दिनैनि जे भिडिअ बेयो बेखिनियावनो जोब्बाय। आसा खालामदों नोंथांमोना एसेब्लाबो बुजिनानै मोनबाय, आरो आं सानदों आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन आरो शेयार खालामगोन आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन, जाहाथे आं इयुनाव गुबुन गुबुन रोखोमनि भिडिअ आपल'ड खालामनायफोरखौ नोंथांमोना नायनो हायो। गोजोन्थों नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय। थेंक इउ फर वाचिं।